लोगोफोर गुड मर्निं आंनि Kbvlogschannel बयखौबो बरायहरनाय थाबाय। आं दा नै दुर्गा पुजा मेला जाहैनो मास मोनथाम मोनब्रै सिगां थाइसे थाइनै दोनथुमबोनाय थिंख्लियावहाय जमा खालाम दोननाय बेखौनो आं एसे जा थाइसे दङ थाइसे दं बेखौ बख'नो नाजानि र'। बेजोंनो मेला जाहैनोसै। माखासे बख'खांबाय 480 थाखा बख'गासिनो दङ। नोंथांमोना नायलांबाय था। दिन्थिनि र' नोंथांमोननो। नै बिमा फिसा सानै लागायगासिनो दंलाय साहा लोंसिगासिनो दंलाय। मा जादों नोंलाय? हो? मा जादों? मा जायो नोंलाय? थासुमलि जाहांबाय, बिस्कुट जाहांबाय, साहा लोंगासिनो दंबावो। बिमाबो नै गारिया दा नै बिलाइ आं बख'नाय फैसाया दंबावो बख'जोबगोन आं थाइसे दङ थाइसे गोनां खालि खालामजोबगोन आं नै बाहाय 490 थाखा जाबाय आरोखि बख'गोन मेला जाहैनोसै बेजोंनो दुर्गा फुजा दावदै खेला गेलेनोसै जा थाइसे दं बेजोंनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था दे आं भिडिअखौ बख'फिनसैलाय रेडि थाइसे दं बख'जोबगोन आं दावदै खेला गेलेहैनांगौ दावदै खेलाखौ मोन रोङा जोंसो मोनो आंजोंसो ना आजा मोननो रोङा बे ओरैनो 500-600 गारबा मास मोननै मोनथाम सिगां दोनथुमबोनाय थाइसे थाइनै दुर्गा फुजायाव मेला जाहैनो होननानै दोनथुमदोंमोन दा बेखौनो आखाइयावथ' फैसा गैखाया नालाय बेजोंनो बख'नोसै बेजों मेलायाव थांसै बेजों जुलाफि सेरसे जानोसै दावदै खेला गेलेनोसै एसे गारि थाव 100 थाखा सोनोसै बास जाबायबो फैसा बख'ग्रा दै सारा थिंसेबाव साथानि देनजारसो आरो एखमबा नैबे खाराय सिंग्राबो लागायो बिजों खेबना बहरो ओइ देनजारसो जियो आरोखि बे बांद्राय माबा खेबजाया गोबावना खेमसिया जिजोंसो बैजोंसो मोजां नैबेसो बख'जोबदां फैसाखौ नोङो आंबा फार्स्टआव बेजोंसो माबानो नागिरदोंमोन गिनानै आजाव इदाराव आ गया 50 रुपया आ गया रे 50 रुपीस फैजेनबाय नै नैबेजों बेजों 400 600 जाबाय 600 ओहो दय 490 नालाय 5 जाखो र' 1 2 3 4 1 2 3 4 5 490 490 आरो नैबे दा 50 थाखा मोनबाय 400 आरो 90 540 ना 530 थाखा 30 थाखा 90 हाबबाय 530 540 ब्रा 80 बा 90 ए होमबालाय 40 540 जाहैबाय 540 गासै 540 जाजेनबाय आरो दंबावो हा दङ मेरला दङ 540 जाजेनबाय दंबावो आरो नै 20 थाखा फैबावबायसो नै 50 100 50 गांसे 20 थाखा गांसे दंबावो नै खेबसेनो मोननै फैखाबाय नै बख'नाङासै खस्थ' गैला याद निखाल आन्दार निखाल या मबाइलाव हगारनो नागिरदों मुसिलायबायमोनलै नै बेनो फार्स्ट सोजेननाय मोनदां नै सिलाय खुस्रा सोजोबनाय 100 गथा 50 गथा दहाय 540 जायोमोन नालाय 590 610 जाहैबाय नै दा 70 थाखा बख'बाय दहायनि 540 ना 540 आरो दावदै खेला गेलेसिनो जोंनो
90 dos Soixante dos जाजोबनाय नै आफाखौबो उरै जाथारबायलै जेबो हाबनाय जानांसैया बिना आयु बे जमाजोब आरो मा बर'खौ खेला गेलेसै जों खेला दावदै खेला खेला होनानै लाब जानांगौआ न'निफ्रायसो बर'जोबो बेना गैला खेला होनो मोनफैयो खेला होनो मोनाखै नालाय न'आव पिकनिक दङ थाइसे थाइनै न'खरानो मेला थांसै खेलाखौ जागोनलाय 510 दंबावो 610 जाहैबाय 610 खस्थ'थारलै लोगोफोर खोथिया बख'नाया खस्थ'थार नै दुर्गा फुजा जाहैनोसै बेजोंनो दावदै खेला माखासे जुलाफे सेरसे गारि थाव 100 थाखानि सोनोसै लाखौ लांसै बेजोंनो बाल खेला होनो नागिरबाय खेलाखौ होनो मोना बालसो दुर्गा फुजा लायनाय जायो दस्रा गामियाव मालाय जायगायाव मालाय मेला जाजोबथारदों गिदिर जाजोबदों जोंनि जायगायावनो गैया 20 रुपया आ जाओ 20 टाका गोजानद्रायखाय गैयानो 20 टाका 610 लिलि लालानो टाका बावनो 100 टाका नट 100 टाका नट फिसाखौ दोनदो थारसै दावसै बिलाइखौल' लांना फैनो लांदोब्रा दा लांफा फैबा मानै दोनहैदो होमबालाय मानै लांदो मानै बे गिदिर गिदिरखौ आ जाओ बाबायलै माथो बख'नो सिंसा गलायबाय गैलादां बिलाइ गैलादां बेनो नै फैसाया बाबाय आं बख'ला दंबावोमोन बिदिनो 1000 थाबावगोनदां बख'ला आं बाबाय थादोंसै थिंख्लिं देग्रा थादोंसै दाहायनिया जाखाबाय मेला जाहैनाया 200 टाका दावदै खेला गेलेनोसै 100 टाका थाव सोनोसै 100 टाकानि मिथाइ जानोसै बारबा खिउ लाफिनसै बांद्राय बायनानै लाब गैया मेला जादों नायनि लाब गैया दादां बारो दादां गुलि बेयाव थांबाय गारिखौ लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेखिनियानोसै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोफोर बाय बाय